हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव बरायबाय जोंनि YouTube चेनेलनि मुङानो जाबाय गामियारि सोलोंसालि बे गामियारि सोलोंसालि YouTube चेनेलाव नोंथांमोना जोबोर मोजां बेसिक कम्पिउटार एजुकेशननि थाखाय मोजां सोलोंनो मोनगोन बेनिखायनो लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो थाखाय दाबावसै बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैदों बे भिडिअआ आंनि थाखाय फार्स्ट टाइम आरो हिसाबै लानाय जादों एडब फट'शपआव बोरै आर'नाइखौ सोयो बोरै बेनार बानायो बेनि सोमोन्दै साइजफोरखौ होनाय जागोन बेयाव भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो थाखाय खावलायबाय एडब फट'शपखौनो अपेन खालामदिनि आंना अपेन जाखाना दङ जोङो जुदि फट'शपखौ अपेन खालामनोबा जोङो स्टार्टआव थांनांगोन फार्स्ट टाइम बेखौ बयबो मिथिखायो जाय बिथांमोना कम्पिउटार बा लेपटप इउज खालामो डेस्कटप इउज खालामो बेसिक कम्पिउटार एजुकेशननि थाखाय खूब गोनांथि आरो बेफोरो बोरै बेनार बानायो बोरै फट'नि डिजाइन बानायो बेफोरनि थाखाय एसे बेसिक नलेज फिसा बेखौ आं पार्ट 1 हिसाबै हमना लादों भिडिअखौ जोङो फट'शपखौ अपेन खालामनो थाखाय जोङो अल प्रग्रामाव थांनानै जोङो एडब फट'शपआव अपेन खालामनांगोन बिनि उनाव अलरेडि आंना अपेन जाना दंखायो फट'शपआ बारा बुखिबाय थाला नङाबा भिडिअआ मासि गोलाव नायनोबो बालायलांगोन दा बेनिखायनो अब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गावनो रोंगोनखौ आसा खालामबाय आरो बुजि मोनगोनखौ आसा खालामबाय खूब बेनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जादों माखासे जोंनि लाइमोन आरो लाइमोनस्रिफोरा खूब दानि जुगाव अनलाइन जुगाव थायो दा बेनिखायनो आंबो अनलाइनजोंनो अनसायजागोन होननानै आंबो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा अब्ला जोङो बेनारखौ बोरै बानायो बेनारनि साइजखौ बोरै लायो आरो बेनाराव बोरै आर'नाइखौ सोयो बिनि फट'फोरखौ बोरै डिजाइन बानायो बिनि सोमोन्दै सावरायलांबाय थागोन दा पार्ट 1 हिसाबै आङो आर'नाइखौ बोरै लाबोयो आरो फाइलखौ बोरै बानायो बिनि सोमोन्दै फोरमायगोन दा बेयाव फाइलखौ अपेन खालामनो थाखाय आङो फार्स्टआवनो फाइलाव थांनांगोन जुदि फाइलाव थाङालासिनो जोङो डाइरेक्ट अन खालामनोबा कन्ट्रल एन मारिना होबा कन्ट्रल प्लास एन मारिना होयोब्लाबो थुनानै होयोब्लाबो जोंहा अपेनलि फैखागोन अब्लाबो आङो जास्ट रोंनो थाखाय दिन्थिनो थाखाय आङो फाइलाव थांगोन फाइलाव थांनानै निउ डकुमेन्टस बा निउ फाइल बेखौ जोङो क्लिक खालामबाय बिनि उनाव साइजफोरा आंना मिलायखानाय दङ दा बेनारनि नाम लिरसै आं बेनार लिरबाय नेमखौ आं बेनार लिरबाय साइज 96 लादों आं वेटखौ गुवारखौ आङो 96 लादों इन्सियाव हमदों 8 × 12 सानजाबना नायोबा 96 जायो 8 नि साइज लादों आरो हाइटखौ आङो गोजौखौ आङो 48 लादों सारि इन्सि 4 × 12 48 दा रेजुलेसनखौ आं 72 लादों बा 300 बो लानो हायो बेनि गेजेरावबो लानो हायो दा 300आनो गिदिरसिन आरो रेजुलेसना दा 300 खौ लायोबा आंनि लेपटपा बेरफुहां जालायो आरो दा बेनिखायनो आङो 300 लायालासिनो 72 खौ लाबाय मुदा आंना CMYK कालाराव दङ दा बेयो RGB आवबो थायो जोङो CMYK आव होनांगौ मानो होनोब्ला जोंहा मालाबा बेनारनि प्रिन्टिं खालामनो गोनां जायोब्ला RGB आव खालामोब्ला जोंहा मोजां ओंखारा दासिमबो जोंहा जि बेनारनि प्रिन्टेडनि खामानि मावनाय बेयो RGB नि प्रिन्टेडनि खामानि गैथ'वा दा बेनिखायनो CMYK बेयाव जोङो होनो हायो मुडखौ आरो कन्टेन्ट्सखौ जोङो वाइटबो लानो हायो आरो बेकग्राउन्ड कालारबो लानो हायो जोङो बेकग्राउन्ड कालारखौ लायालासिनो जोङो वाइटखौनो लाखानोसै वाइटखौ लायोबा जोंहा नैयाव गुफुर ओंखारफैखागोन दा बेखिनिखौ लाबाय दा जोंहा नैबेखिनिया ओंखारबाय दा मोनसे थांबाय दा बेयाव दायो जोंहा माखासे टुल्सफोर थायो नैबे टुल्सफोर थायो बेफोरो दा बेफोरखौ मिथिना लानाया गाहाम जोङो उइन्ड'सआव आङो लेयारफोरखौ अपेन खालामना लागोन
जोङो लेयारफोरखौ अपेन खालामना लानो थाखाय जोङो उइन्ड'आव हाबनांगोन उइन्ड'आव हाबनानै जोङो लेयारखौ क्लिक खालामनांगोन अब्लाना जोंहा लेयारा मोनसे फैबाय दा लेयारा मोनसे खुब इम्पर्टेन्ट बुस्थु बेखौ नांगौ आरो केरेक्टारखौबो नांगौ जायो दा केरेक्टार आं बे मोननै बुस्थुखौ अपेन खालामना लाबाय दा बिनि उनाव दानिया मोनसे फाइल जाबाय मोनसे डकुमेन्ट्स जाबाय बिनि उनाव दाना आर'नाइखौ बोरै लाबोगोन दा बिनि सोमोन्दै माखासे मिथिखायो अब्लाबो माखासे मिथिखानायब्लाबो माखासेखौ मिथिहोनो थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दा बिनिखायनो आङो फार्स्ट टाइम फाइलाव थांगोन फाइलाव थांनानै अपेनाव हाबगोन दा अपेनाव हाबनो थाखायबा जोंहा Ctrl+O हाबबाबो Ctrl+O थुना होयोब्लाबो जोंहा अपेन जायो अब्लाबो आङो फाइलाव थांनानै Ctrl+O थुवालासिनो आङो फाइलाव थांना अपेनाव थुबाय बिनि उनाव माखासे आं फोल्डाराव दोननाय माखासे मेटारफोर दङ बिनि गेजेराव आं मोनसे आर'नाइ बासिनोसै आंनाव आर'नाइ मोनसे दाननाय दंखायो बे आर'नाइ आं दाननायखौनो लाबाय इजिलि आङो मोनसे इजि प्रसेसआवनो दोनबाय आं आर'नाइखौ लाबाय आर'नाइखौ लानायनि उनाव बे आर'नाइखौ लाबोबाय स' नैबे मोनसे लेयारखौ आं डिलिट खालामनोसै बेखौ नाङा बेखौ डिलिट खालामबाय दा बेखिनिया जाबाय आर'नाइया फैबाय दा बे मोनसे बेनाराव बोरै बे आर'नाइखौ लांनो दा जोङो ओरै हमनानैबो लांनो हायो दा मुभजों जों हमनानैबो लांनो हायो दा हमना लांनायखौ जोंनो नाङा थ' हमना लांनाया उनाव गावनो गाव हमना लांनो हागोन दा नांथ'वा दा बोरै मिथिनांगोन गासिखौबो मिथिलांनांगोन लासै लासै जोङो इमारजेन्सि खामानि मावनायफोराव बेफोर सोलियो दा बेखिनिखौ आं फोरमायग्रोबाय होमबाबो जि कपि खालामना लांनांगौ बेखौ फोरमायनोसै जे कपिखौथ' बयबो मिथिखायो Ctrl+C बे कपि आरो सर्टकाट केफोरखौथ' मिथिखायो प्राय मानसिफोरानो आरो नोंथांमोनाबो मिथिखायो होमब्लाबो आङो जि भिडिअ बानायनाय बेखिनियाव फोरमायलांनो सानबाय दा आं बेखौ डिलिट खालामबाय आङो बेखौ आङो बे भिडिअआव नैबेखौ कपि खालामना लासै रेक्टेंगुलारजों बेखौ आङो कपि खालामना लानोसै आंनि नांगौसेबांनि कपि खालामगोन बेखिनिखौ आङो सेलेक्ट खालामनानै कपि खालामनोसै Ctrl+C मारिबाय कपि जाखाबाय बियो बिनि उनाव मिनिमाइज खालामना दोननानै बेयाव आङो नैबे जि आंनि फार्स्टआव बानायनाय फाइलमोन बा डकुमेन्ट्स आं बेयाव Ctrl+V मारिना होबाय Ctrl+V माने पेस्ट दा फार्स्ट बेखिनिखौ होबाय बिनि उनाव दानाथ' आर'नाइया थोआसै दा मा खालामनो उफायथ' गैया दा जोंहा डकुमेन्ट्सआ एसे गिदिर जाना दं बेखौ एसे फिसा खालामगोन बिनि थाखाय Ctrl+ माइनास खालामना होबानो बे फिसा जाबाय बेखिनियानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आङो जोंनि बे मोनसे नैबेखौ आं बोरै बरनखो दा बेखौबो खोन्थानांगोन दा बेयो मानो होनबा जोंहा मालाबा समाव जोङो खामानि मावनो थाखाय जोङो मिडिल बा समान जायगाफोरखौ नायनो गोनां जायो दा बिनि थाखाय नैबे समानखौ जोङो रुलजों जोङो स्केलखौ ओरै समान खालामना लानो नांगोन दा बेखौ बोरै बरनखो होमबा Ctrl+A जोङो बेकग्राउन्डआव थांबाय जों बेकग्राउन्डआव फैदोंमोन बेकग्राउन्डआव थांनाय लोगो लोगो जोङो Ctrl+A मारिना होबाय Ctrl+A मारिना होनाय लोगो लोगो सेलेक्ट अल जाबाय ओमफ्राय सेलेक्ट अल जानाय लोगो लोगोनो जोङो नैबे मोनसे बुस्थु फैबाय बे मिडिल जाबाय बिनि उनाव जोङो रेक्टेंगुलाराव थांनानै बेयाव बेकग्राउन्डआव क्लिक खालामना होबा बे गोमाफिनबाय अब्ला जोङो बे मोनसे थांबाय बेनि उनाव जोङो दा आर'नाइखौ बोरै जोङो बुजाबनो दा आर'नाइखौ जों दा बोरै गोलाव खालामनो जुदि जोङो आर'नाइखौ बिदि बोना लाङोब्ला जोंहा गाज्रि नुगोन नङा होमबा नाय नोंसोरो नायनो हागोन नै आर'नाइखौ बिदि खालामनाय लोगो लोगोनो जोंहा गाज्रि नुबाय अब्लाथ' बेखौ जोङो मोजांसो नुहोनांगोन नालाय दा मोजां नुहोनांगोनब्ला जों बेखौ जइन खालामनांगोन जइन खालामनोब्ला बोरै जइन खालामनो बेखौ आङो फोरमायबाय नैबे Shift+Alt बेखौ जोङो हमनानै जोङो जेब्ला आर'नाइखौ थुथाबगोन मोननै जाबाय आरो खनसेबाव Shift+Alt बेखौ थुबाय जाबाय आर'नाइया जाबाय मोनथामबो फैबाय दा जोङो बेयाव मा दङ लेयार 1 कपि लेयार 1 कपि 2 बेयाव मोनथाम जाना दं दा मोननैखौ जों लक खालामफानांसिगोन लेयार 1 कपि लेयार 1 बे मोननैखौ कपि खालामफानांसिगोन अब्ला जों बोरै कपि खालामनो बा बोरै लक खालामनो दा लक खालामनोबा जोङो शिफ्टखौ थुथाबनांगोन
शिफ्टखौ थुथाबना लानानै जोङो शिफ्टखौ थुथाबना लानानै मोनसे सेलेक्ट खालामनांगोन माउसजों मोनसे सेलेक्ट खालामबाय बेखौ सेलेक्ट खालामना होबाय सेलेक्ट खालामनायनि उनाव जोङो जेब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लाना बुजिगोन ससे नांबावगौमोन थोनो अब्ला जोङो बेखौ एसे बोनानै होबाय रटेट खालामनानै बोना होनानै अब्ला जोङो बेखौ मोनसे खालामनोसै लेयार मोनसे खालामनोसै लेयार 1 कपि 1 2 बेसिमल' खालामनोसै बे मोननैखौ जोङो बेजों ज' खालामना होनोसै बेखौ बेजों ज' खालामना होनोसै अब्ला जों मा खालामनांगोन कन्ट्रल प्लास इ बेखौ थुथाबना होयोबा जोङो मोनसेल' जाबाय बेयाव होमबा मोनसेल' जाबाय अब्ला जोङो इजि जाबाय बे मोनसे आर'नाइखौनो जोङो मोननै खालामनो हासिगोन एबार जों मोननै खालामनो थाखायबो जोङो शिफ्ट प्लास अल्टार जों बेखौ थुनांसिगोन बे फैबाय अब्ला जों हमना लाना फैबाय बेयाव हमना लाना फैनानै जोंहा बेयाव समान जाबायब्ला जोङो दाना बेखौ रटेट खालामनांसिगोन नैबे आर'नाइनि हाजो महरखौ बिजों मोखां खालामनांसिगोन अब्ला जोङो मा खालामनांगोन जोङो इडिटआव थांनो नांगोन इडिटआव थांनानै ट्रान्सफर्माव थांनांगोन ट्रान्सफर्माव थांनानै 180 खालामना होनांगोन 180 डिग्री रटेट अब्लाना जाबाय जुदि जों बिदि खालामालासिनो जों नैदिबो खालामनो हायो जोङो कन्ट्रल प्लास टि थुनानै नै बेयाव सिट रटेसन होननाय मोनसे थायो बेयाव सिट रटेसनाव 180 खालामना होयोब्लाबो बे जागोन आरो बे मोननै जाबाय आरो बिथिं दंबावो अब्ला बिथिं होनांगोन अब्ला बेखौनो कपि खालामबावनो हाबाय जोङो आर'नाइखौ अब्ला शिफ्ट प्लास अल्टार बेखौ थुफिनबाय बिनि उनाव जोङो रटेट खालामफिननांसिगोन अब्ला जोङो कन्ट्रल प्लास टि थुना होबाय जुदि थुवालासिनो जोङो थांनानै जोङो दहायो इडिटआव थांनाय बायदिनो इडिटआव थांबाय ट्रान्सफर्माव थांबाय 90 आव खालामना होबाय 90 डिग्री 90 डिग्रीआव खालामना होनाय लोगो लोगो बेखिनिया फैबाय अब्ला जोङो नैथिंबो नांबावसिगोन बे मोनसेथिं आर'नाइखौ अब्ला बे मोनसेखै नांगौब्ला जों बेखैबो जोङो आर'नाइखौ होनो हासिगोन हाजो महरखौ जों बैथिं मोखां खालामनो थाखाय बेखौबो कन्ट्रल प्लास टि थुनो थाखाय जोङो बेयाव कन्ट्रल प्लास टि थुबाय नै बेयाव 90 खालामना होबाय जुदि 90 खालामोबा बेयो उन्दुबायसो बेनिखायनो 180 खालामनांगोन 180 खालामना होबाय 180 खालामनाय लोगो लोगो बिजों मोखां जाबाय बेखिनियानो बुजिबायबो जानो हागौ रोंबायबो जानो हागौ भिडिअखौ बेखिनिखौ बानायबाय पार्ट 1 हिसाबै पार्ट 2 आव बोरै डिजाइन बानायनांगौ बिनि सोमोन्दै बोरै लिरनानै बोरै होफैनांगौ बिनि सोमोन्दै फोरमायगोन भिडिअ दिनैनि थाखाय बेखिनियानो जोबनायाव बेनो आसा जे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब आरो नैबे बेल आइकनखौ थुनो दाबावसै बेखिनियानो